क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजा जथायै महायज्ञ गेदेरथार यज्ञ खुंफुंनो साखाफारा। दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजा जथायै मुलुग गोजोननि थाखाय बोहैथि दाननि फैगौ 24 आरो 25 फेब्रुआरि 2024 खालाराव 50,000निबो बांसिन भक्तफोरखौ लानानै एबा ब्रह्म सिबियारिफोरखौ लानानै क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव महायज्ञ गेदेरथार यज्ञ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बे महायज्ञ खुंफुंनो लानाय थांखिखौ लाना डक्टर अजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। फेब्रुआरि दान 2024 मायथाइ 24 अक्ट' बेयाव क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव जोङो मोनसे महायज्ञ लानाया फाइनाल जाबाय। मैयासो बेखौ जोङो फाइनाल खालामनो हादों। सिगाङाव जोङो 25 फेब्रुआरि लादोंमोन, नाथाय बेखौ जोङो रिसिडिउल खालामनो गोनां जादों आरो 24 फेब्रुआरि अक्ट'आ फाइनाल जाबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जोंनिनो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा नुजाथिफैगोन। लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारि सार, आसामनि मानगोनां मन्त्रि मुस्रि उरखाव ब्रह्म सार, बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' सार बिथांमोनहा बेयाव नुजाथिफैगोन। लोगोसे बे महायज्ञआव जोङो बयबो मिथिगौ ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव मोननै आफाद जानानै दङ, ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे स्वरूप स्थिति प्रसार संसद नर्थ इस्ट। बे मोननै आफादखौ जोङो खौसे खालामनो थाखाय सिगांनि समाव जोङो मोनसे ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन कमिटि दानाय जादों। ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन कमिटिनि प्लेटफर्मावनो बे महायज्ञआ जागोन। बेयाव अल अभार आसाम 30,000निबो जोङो बांसिन जोङो मिजिंथिदों। जोङो मिथिनाय बादिब्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय 30,000नि बांसिन आरो स्वरूप स्थिति प्रसार संसदनिफ्राय 12,000निबो बांसिन बेयाव बाहागो लाफैगोन। आरो बै सानखालि फुंनि 5 बाजिनिफ्राय मोनानि 5 बाजिसिम मोनसे अखण्ड यज्ञ थागोन। फुंनिफ्राय जागायनानै बे सानसे थाबाय थागोन। बेयाव जोङो गोबां पुर'हितफोरखौ जोङो हांख्रायदों आरो मोननैबो आफादनि पुर'हितफोरा बेयाव ज' जालायगोन। जोङो मिथिगौ बे मोननै आफाद, ब्रह्म धोरोमनि मोननै आफाद, मोनसेया ब्रह्म धोरोम आफाद आरो गुबुन मोनसेया स्वरूप स्थिति प्रसार संसद, बिथांमोननि गेजेराव जयग होनाय खान्थिखौ लानानैनो गोरोबलायैया फैदों। दा बै सानखालि जोङो जोंनि गेजेराव आर्गुमेन्ट, डिबेट, नांलाय खमलाय बेबायदि थासारिखौ जों लाबोनाय नङा। जोङो खौसेयै जोंनि ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन कमिटिनि प्लेटफर्मावनो डिसिप्लिन भाबे जोङो जयग'आव जेरै गोथाव गोदै मोदोमफ्रु फिथाइ सामथाइखौ होनानै प्रसाद होयो, बेबायदिनो जोङो साक्सेसफुल जोङो खालामनो जों नाजागोन। बे हाबाफारि खुंफुंनायाव जोङो बिटिआर सोरखारनिफ्राय मदद बिदों आरो जोङो मदद मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों। जोंनि बे जानो गोनां हाबाफारिनि थाखाय पेन्डेलखौ लुनाया दिनैनिफ्राय जागायबाय। जोङो मिजिंथिदों बे गावस्रानानै थानाय मोननै आफादनि गेजेराव बे महायज्ञनि गेजेरजों जोङो खौसेथि जों लाबोनो हागोन आरो जों मोनसे प्लेटफर्माव थानानै जों खामानि मावनांगौ। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ 1905 मायथाइयाव ब्रह्म धोरोमखौ गाव मोननानै गाव आजावदोंमोन। बेनि उनाव बिथाङा स्टाडि खालामनानै 1909 मायथाइनिफ्राय फोसावजेननो हमदों। दा ब्रह्म धोरोम होननानै बुङोब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुंखौ जोङो लाथारनांगोन आरो ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर'नि राव हारिमु थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावलांदों आरो बिथांनि मावनायाव इनक्लुसिभनेस, बयखौबो लाफानानै खामानि मावनायखौ जोङो नुदों। दा बेबायदिनो ब्रह्म धोरोम सिबिनायनि गेजेरजों जाहाथे जोङो बर'नि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि मोनफ्रोमखौबो फोथांनानै जों लाखिनो हायो, बेखौनो जोङो गोसो होदों। आरो ब्रह्म धोरोम सिबिनानै जोङो जोंनि मानसिफ्रा गुबुन हारिनि बा जोंनि बर'फोरनि गुबुन धोरोमारि फोथायग्रा बिथांमोनखौ जाहाथे दुखु होआ, सोंखारिया, बेखौबो जोङो हास्थायो। मानो होननानै बुङोब्ला धोरोम सिबिनायनि
थांखिया गुबुनखौ सोंखारिनाय नङा, गुबुनखौ मुगैनाय नङा। धोरोम सिबिनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो गोजोन लुबैनाय, जोंनि न'खराव जोङो गोजोन लुबैनाय, समाजाव गोजोन लुबैनाय, जोंनि हादोराव गोजोन लुबैनाय। बेनिफ्राय जोंनि समाजनि मोनफ्रोम बिथिङाव जोङो जौगाथायनि थाखाय खामानि मावलांनाय, बेनो थांखि जानांगौ, जेरै गुरुदेबआ जोंखौ फोरोंलांदों।